गाज्रि जामोन आफा, नाथाय बे बाथ्राया थार। न' खाथिनि सोरनिबा फिसानि जाफुंसारनायखौ फोथायगोन, नाथाय गावनि फिसानि जाफुंसारनायखौ माब्लाबा फोथाया। आंहा थांखि दं आफा, आंनि थांखिखौ आंबो सानसे जाफुंसार होगोन। थांखि? बेबो नोंनाव? बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां लाजिनाय ओंखारनाय मोनाखिसै? फरायनायखौबो गारबाय, न'नि खामानिखौ मावनो गोसो गैया। न'खौलाय मानो गारजाया नोंलाय? नोंहा जुदि बिमा बिफानि खोथा खोनासंनो गोहो आरो सम गैलाबा नोंहा बे न'आव जायगा गैया। ओंखारलां बे न'निफ्राय, ओंखारलां। बिफा, नों बेफोरबायदि दा खालाम। आंनि फिसाया न'निफ्राय ओंखारलांनानै बहा थाहैगोन? बिफा, नों बेफोरबायदि दा खालाम। मानो जौगा संबाय थाखो? ओंखारलां बे न'निफ्राय। नोंहा बे न'आव जायगा गैया। ओंखारलां बे न'निफ्राय। बहा थांदों बेलाय? लेखा गोरों, खामायनो गोरों सैमा फिसा गथ'आलाय? मा राव जाखो बेलाय? गावनि फिसाखौ सोर बेफोरबायदि राव बुंफेरखो? नोंनि बुंनाय बायदिब्ला सैमाया सोर मिथिगौ नोङो? नों आरो आंसो। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गावनि फिसाखौ बेफोरबायदि गाज्रि रावजों रायनो नाङा। बेफोरबायदि गाज्रि रावजों रायनानै गथ'फ्रा मोजां जाया, नाथाय बिसोरबो गाज्रिखौसो सोलोङो। माथो रावजों रायनांगौ नोंनिबा? माथो रावजों बुंनांगौ? नों बे खोथाखौ दाबाव। नोंनि बे फिसाया नोंनि बेफोरबायदि अननायनि थाखायनो गियान गैयै जालांदों। फिसाफोरखौ अननायनि सिमा थायो। नों नुवाखै नामा? फरायनाय दोनबाय, न'नि जेबो खामानि मावा, उरां फारां लोगोफोरजों बेरायनाय, जानाय लोंनाय सोबनाय। बेफोरबायदि फिसाखौ नोंनिबा मा मोजां रावजों बुंनांगोन? नोंनि बुंनाय रावखौ आं बुजियो बिफा, नाथाय मोनसे खोथा लिरनाय दं। सासे खाना मानसिया सासे खाना मानसिनो लामा दिन्थिनो हायानो। बेबायदिनो सासे गाज्रि मानसिखौ गाज्रि बाथ्रा बुंनानै, गाज्रि आखल दिन्थिनानै मोजां खालामनो हाया। हानायमानि मोजाङै बुजायनो, मोजाङै बानजायनोसो नाजानांगौ। खिबाजानि बेफोरबायदि बाथ्राजों गोसोखौ सोलायहोनो हायो खोमा। गाज्रि बाथ्रा बुंनानै बेखौ बुजायनो सानब्ला बियो गाज्रिसिन जानोसो थांखि लायो। जेखुनु बुंनानै हो बिमा। फरायनायखौ गारबाय, न'खरनि खामानि आरो आंनि खामानियाव एसे हेफाजाब होथों। नाय बिमा, गिगु सिदा आखाइजों एख'नायाव फैयाब्ला बेखौ खेंख्रा आखाइजों एख'नांगौ जायो। दिनै बियो मोजां बाथ्रा बुंसेयावबो लायाब्ला माथो खालामनो? दिनै बैसो जाया नङा जाबाय। बेफोरबायदि सानफ्रामबो लोंनाय जानायजों मा जानो? मा समाव मा मावगोन, मा खामायगोन, मा रोंगोन? नोंनि बुंनाय रावखौ आं बुजिदों बिफा, नाथाय बे नोंनि गिहिनि रावाव आं फंसे बाथ्रा बुंनो सानो। गिहिखौ सिदा आखाइजों एख'नायाव गवाब्ला बेखौ खेंख्रा खालामनो गोनां गैलाया। बेखौ अराव होनानैबो गलि होनो हायो। जिखुनु नोङो सिन्था दाखालाम बिफा, आं हानायमानि फिसाखौ बुजायनो नाजागोन। सोथो दं बिफा जोंहा बे फिसा सासेनि अनगा? दिनै फिसाखौ जोनोम होनानै दुखु होबाय थायोब्ला गोरोन्थिया सोरनि जागोन? बहा थाङामोन आफा? लोगोफोरजों थांदोंमोन आफा। नोंनि बे बैसोआ सोरांबानो लोगोफोरजों जानाय लोंनाय बेरायबावनायनि नामा? गोदो उन्दैयाव बेरायनाय गेलेनाया थोआखै नामा? गावनि जिउनि फारसे दानो साननो रोङाब्ला माब्ला सानबावगोन? आंहा देहाया रेबनायनिफ्राय रेबलांसिनबाय। दिनै बिफा थासान्दियावल'सो बेराय मोनजानोसै नों। उनाव आं थैब्ला मोनजागोन नों बेराय। हा गथ'आ न'आव दासो फैदों, फैग्रोमोना मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंनांगौ जाखो? बे मानसि सासेखौ नुब्लानो खर'आनो गुदुं जाग्रा जाबाय आंहा। मानो सामफ्रामबो रायबाय थानांगौ जाखो? आं दिनै बेखौ खामानि मावनो थिननाया बिनि खामानिया आराम जानो सानाखै बिमा। आंहा गिनायसो दं दिनै। आं थानायावनो जेबो खामानि मावनानै जानो रोङाब्ला देनां आं थैब्ला मा मावनानै जागोन बियो?
मुगथा आगै साहाया दाबो जाया नामा? लांगौ आब' र'। ओमफ्राय कलेजाव थाङा नों दिनै? आं दिनै थाङा आब', गाबोननिफ्रायसो थांगोन। हा कलेजावलाय मानोथो थांनो बानांगौ जाखो? सानसे थाङैयालाय मा जानो बाल आब', गाबोननिफ्राय थांगोन ना। दे आं अफिसाव थांग्रोनोसै, दा लेट जाबोनो हागौ। खामानि बुरजा दंसोयो, न'आवनो थाबाय था। जागोन दे आब'। फोजाखां आफा, आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंगौमोन। मा बाथ्रा इयो? नोंहा बैसो जाया नङा जाबाय आफा। बे बैसोआवनो नाजायाब्ला अबे बैसोआव नाजाबावनो नोंलाय? आंनि बुंनायनि मानिया नों फरायनायखौ गारबाय माबा मोनसे मावनो नाजादो। आं नोंसिनि बुंनाय बाथ्राखौ बुजिगौ आयै, नाथाय गासिबो बाथ्राया नोंसोर साननाय बायदि जाया। रांजोंसो रां आरजिनो हायो आयै, आरो बाथ्राया जुदि साख्रिनिबा आयै, बे खोलि जुगाव नोंनि नाजानाय आरो रोंगौथिजोंल' जाया, बेजों लोगोसे नोंनि सिफियाव रांबो थानांगौ, अब्ला साख्रिखौ मोनो आयै। गोसो होनानै नाजायोब्ला गासिबो जाफुंसारो फोजाखां आफा। मानसिनाव थांखि आरो नाजानाय थानांगौ, अब्लानो जाफुंसारो। थैस, संसार जाबावगोन बेबायदिजों? न'आवनो थानो बाथावथावसो जाबाय माथो। सामफ्रोमबो रायजानाय बुंजानाय, साख्रि खामानि बिजनेस माबोरै मावगोन, माबोरै मावना जागोन, जेबो आइडियानो गैया। बेफोरखौ इगनर खालामजोबनानै हिनजाव लानानै दलर सिरि थाना। बेबो खेलायनाय सम आरो नोंना। आं मालाय माथो गाज्रि बाथ्रा बुंखो फोजाखां? नों जेरावबो जेबो राहा मोनाखिसैबालाय माथो अपसन दंबावो? आच्छा, बाहेरायावसो थाना खामानि मावला हैनोसै नामाब्रा? दा आंनो बाहेरानि फैसाखौ नाङालै। सोर साबसेयालाय बाहेरायाव खामानि मावहैनानै न'आव सेटेल जाफैनो हादों? माथो अपसन दङ जेनेबा? न'आव थाना मोसौ बायदि रायजाबाय थास्लायस्लाय बाहेरायाव खामानि मावनाया साबसिन जासिगोन ना? दा नोंनि खोथालै, नोंनि थांखि, नोंनि जिउ, युवर लाइफ युवर रुल्स। आं खिन्थु थाङालै। नांगौबा बेयावनो हाजिरा मावलाबायनानै जागोन आं। फोजाखां आफा, ओरै फैनायसाय। मा आफा? बहा थाङामोन नोंलाय? बाहेरायाव आफा, ओरैनो। माथो थांखि लाखो? दासिम जेबो थांखि गैथ'आ आफा। गावनि जिउनि थाखाय दासिमबो जेबो थांखि लायाब्ला माब्लाथो लागोन? आं थैनानै थांब्ला? नाय फोजाखां आफा, आं नोंनि सायाव जिराय जिराय जानो होननानै आं नोंखौ माबा मोनसे खामानि मावनो थिनाखै। आं थैनायनि सिगां नोंखौ गावनि आथिङाव गसंनानै थानो हानाय जाजानो लुबैयो। उनाव आं गैया जायोब्ला नों हारसिङै माजों मा खालामनो हानो? आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनि। मा बाथ्रा आफा? आं दतमा बाजाराव नोंनि थाखाय मोनसे दखान खुलिना होनोसै। नोंहा जेबो खामानि गैथाराब्ला बेयावनो थादो। बे खामानिखौ मावनो थाखाय आंनो साननो एसे सम नांगोन आफा। ओरैनो उदां उदां बेरायबाय थास्लायस्लाय बे खामानियाव माथो साननो गोनां बाथ्रा दं जेनेबा?
मुख थागै दै गेलाससे लाबोनोसै नै आब' दैया ओंखाम उखैयाखै आब'? उखैयाखैबा थां खुरैदो थां जागोन दे आब'। आदसा लाल नों जिउआव मा खालाम सानखोलै आंहा जेबो थांखि आरो साननाय गैयालै आदै नांगौबा बेबादिनो थैलांसै नोंजों थाफाग्राखायनोथ' आंहा बिदि जालांबाय जेबो थांखि गैयै आं खि जाबा जाफागोन नोङो आंजों थाफाना बेफोरबायदि जादों होननो नाय फोजा गावनाव जुदि जेबो थांखि गैयाब्ला मालाया नोंनो लामा दिन्थिनो हाया खारन नोंहा बे खामानिखौ मावनो गोसोआनो गैयाब्ला सोरबा थिनबा नों मावगोन नामा मालानिफ्राय मानसिफोरनो साइस होनो हानाय मटिभेसन होनो हानाय जाखो नोंलाय जायाफ्रामानो ए मानसिखौ थेफाफा नुनायखाय गियान गैया सानदों नामा नोंलाय साख्रिसो मोनाखै आदै गावनि आन्दा फरायदों खिन्थु आंथ' सानो नों दतमा बाजारावनो आरामसे दखान होनानै जादो नोंजों जेबो जाखाला नोंस्रानि आदैया नोंखौ थिगखौनो मावनो थिनदों मावगोनबो आं खिन्थु गाव थिनदों होननानैहाय मावदों होनना दासानखो आंखौ आब' आं फंसे बाथ्रा बुंगौमोन मा बाथ्रा आंनि बिगुमै नांसिगौमोन बिगुमैनि खोथाखौ एसे उनाव रायलायजागोन हायोब्ला बेवाइनि खोथाखौ रायलायग्रोजागोन जाम्बिथारदे बे आंहा खिथानो बैसो जादों जाम्बि बादि गावहादि साख्रि मावबोबायनानै बुरिलायलांसै बेखौ सानबावा आंहालाय साख्रि दं जाम्बिलाय बुरिबाबो मोननायनि खाबु दं नोंहासो बुरिबा रावजोंबो लांजानाय नङा साख्रि गैया होननानै मानो आं मावाथाय आंनि बिब'आ मावो ना बेनिनोबा बिब'आ साख्रि मावो होनना बुंजालायबावगोनसो आंहा आवसावा रोनावनायखौनो गारा आंहाबो दिनै अफिस बन्द नोंहाबो क्लास गैयाबा थौदो बेरायहैदिनि दिनै बेरायनोबाथ' आं क्लासाव थांखाबावासोमोन आवसावा नोंनि बे खर'आव मेलेम गैला नामा लाजिनो ओंखारनाय मोनाखै खामानि गैया दामानि गैया लोगो लायै लायै लामा लामा बेरायथिंनानै सिगारेट सोबनो जौ लोंनो नोंनि बे बैसोनि नोंनि बे लोगो खोमदामोनखौ नुदों नोङो खामानि दं साख्रि मोनबाय प्रबिना आइएएस मोनबाय मिथिसारा इन्जिनियार फरायबाय दा बिमा बिफाखौ बिसिबां खुसियाव दोनगासिनो नों जेब्लाबो मानो सोरबा कामान्ड' सोरबा आइएएस सोरबा इन्जिनियारजोंल' रुजुयो आफा बैसोरजों रुजुना प्रितम ड्राग्स सोबनानै रिहाबाव दंहैयो लालखौ नाय एम ए पास खालामनानैहाय सामफ्रामजोंनो लोङो जायै थायो मिथिंगा एम ए पास खालामनानैहाय थर' थालायनाय जागासिनो दं दिनैसिम बिसोरखौलाय माथो बुंगोन बिसिनि नामखौलाय माथो लाया जेब्लाबो बिफाजों उल्था उल्था बुंनायखौ गार नोङो आरो जेब्लाबो फेलेंखौ दा सान जाफुंसारनायखौ सान दिनै आं थोजासे फरायाखैब्लाबो खामानियाव गोसो होआखैब्लाबो आं मोनसे खोथाखौ बुजिनो हाबाय आफा गावनि बिमा बिफाया गावनि फिसानि सायाव माब्लाबा फोथाया गाज्रि जामोन आफा नाथाय बे बाथ्राया थार न' खाथिनि सोरनिबा फिसानि जाफुंसारनायखौ फोथायगोन नाथाय गावनि फिसानि जाफुंसारनायखौ माब्लाबा फोथाया आंहा थांखि दं आफा आंबो सानसे आंनि थांखिखौ जाफुंसारहोगोन थांखि बेबो नोंनाव बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां लाजिनाय ओंखारनाय मोनाखिसै फरायनायखौबो गारबाय न'नि खामानिखौ मावनो गोसो गैया न'खौलाय मानो गाज्रि नोंलाय नोंहा जुदि बिमा बिफानि खोथा खोनासंनो सम आरो गोहो गैलाब्ला नोंहा बे न' जायगा गैया ओंखारलां बे न'निफ्राय ओंखारलां बिफा नों बेफोरबायदि दा खालाम आंनि फिसाया न'निफ्राय ओंखारलांनानै बहा थाहैगोन बिफा नों बेफोरबायदि दा खालाम मानो जोंखौ संबाय थाखो ओंखारलां बे न'निफ्राय नोंहा बे न' जायगा गैया ओंखारलां बे न'निफ्राय बे गारियाव आखाइ दाहो आखाइ गोजा ओंखारलां फोजाखां आफा आंनि जिउ नों जेरावबो दा थां आं थानो हानाय नङा आफा आयै जा जायो मोजांनि थाखायसो जायो
नों आंखौ लानानै दुखु दा खालाम नोंनि बे दुखुनि मोदैयाव सानसेबाबो खुसिनि मोदै लाबोनाङा आयै आंखौ फोथाय